हराव 11था जाबायमोन खोमा ओमफ्राय जोङो फैखांनानै न'आव हाबबा 12था जादों आरो उन्दुदोंमोन आङो ओमफ्राय डाइरेक्ट बे हख्लाखौ बोख्लायफैदों ओमफ्राय जानाय नंला जाना दुफुं सिखारना बे दुवारखौ ओरै नाहरबा दंफैखासै बावनो ओरै खोमाया फायख्रुब खालामदों बोख्रांबाय बेयाव गाबख्रावबाय बोरै थांबावनांगौ आयौ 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 बोरै थांबावनांगौ आयौ दा गाबख्रावलाबायबाय आं ओमफ्य नै बोखांनानै खुनुरुखुम आखाइया बौजोबलायदों नै जादों गासिबो सिफाय लांजोबबाय हनै आं दुग्राया माइरं साब साबुन आलु सामब्राम गासिबो जाजोबलांखादों सयथिबो सेस जाजोबलांदों बेयो भुटाननिफ्राय मैदेर फैदोंमोन बे टाइमा 10:30 बादि जादों आरो हरबो ओमफ्राय ओरै साहा होबाय थाखादोंमोन होनाया ओमफ्राय बेनि उनाव दसे थानानै जों न'सिङाव हाबदोंमोन हाबनायनि उनाव ओमफ्राय फात्ता मोनाखै आरो बे समाव दसेनो हरनो फैनानै सिफायनांगौ जादों आरो मोननानै जों ओंखारनो हायाखै जों न'आवनो दामनानै थानांदों ओमफ्राय उनाव दसे मानसिफोर फैदों आरो थायो सासे बुरै थायो मागिनानै जाग्रा मानसि मागिदों ओमफ्राय माइरं जालांदों जों गासैबो आबादखौ जालांदों आरो ओरै ओंखाम संग्रा खोरखि दंमोन बन जाबनानै दोननाय ओमफ्राय बेखौ साइडजों बारग'नो हादों खहायाथ' काप प्लेट बायजोब्बाय थोरसिफोर बेख्रुबलांबाय सानफ्रामबो माने फैबाय थाखायो ओमफ्राय दिनैसो बेयाव जोंनाव फैनाय जादों आरो न'आव ओरैनो भुटाननि फैनाय हिसाबै सरकारा बेखौ नायनांगौमोन आरो माने उफुद्रुग बांद्राय जागासिनो जोंनियाव दा सानसेल' नङा दै सानसे बारखौबो बिदिनो फैयो अखानायै फैयो बिदिनो गासिबो जालांजोबो सानफ्रामबो फैखायो दा फरेस्टफोरनिफ्राय एसे खावलायो ओमफ्राय जोंनि थाखायबो दा पस्ट नांगौ गोनांथि जायो आंनियाथ' लाइटबो गैया बेनि थाखाय पस्टफोर बायना होफैबा एसे मोजां नंगौ आरो ओमफ्राय बेनि थाखाय बे न'खौ एसे रिपेयारिंफोर खालामना होफैबा मोजां मोनगौमोन आरो